ग्राउन्ड लेभेलाव ग्रासरुट लेभेलाव रायजो राजाफ्रा दासिमबो कनफिउज जायो जे इउपिपिएलनि माखासे नेताफ्रा दासिमबो गामि गामि थांनानै दिनैहाय जोङो कमप्लिट बिथांनि जे सासनखौ जोङो फेलार जानायखौ जों नुनो मोनदों। गोगोम दैदेनगिरि बिथांमोना दिनै जेलाव थानायखौ जों नुनो मोनदों। गोनां जाय मानसिफ्रा एनडिएफबि आव बिहोमा दंमोन बिथांमोना खामानि मावबोदोंमोन बिथांमोना दिनैनि दिनाव बन्चित जानानै गाबनानै दुखुनि माखासे बाथ्राफोरखौ लानानै बाथ्रा मख'नो गोनां जानानै फैयो। दा बैफोर माखासे बिथिंनि सायाव दिनै मानगोनां प्रकाश बसुमतारी सारनाव जोङो स्पेसियेलि बे फंनैसो बाथ्राखौ मिथिनो लुबैदों। आं गिबि खुलुमग्रोबाय। थ' बिथाङा जे उद्देश्य जे थांखिखौ लानानै दुलाराय बर' माहारिखौ बा एबसुनि प्लेटफर्माव थानानै बिथाङा आफादगिरि महरै बा आफादगिरि जानानै बिथाङा गोबाव सम दैदेननानै फैनायनि उनावहाय जे थांनाय 2020नि जे पिस एकर्ड जालांबाय। बेनि उनावहाय बिथाङा फैनानै फैनानै बिथाङा बे इउपिपिएल राजनितिक दोलोनि आफादगिरि बिबानखौ बिथाङा रुजुनखांनायनि उनावहाय जे बिटिसि इलेक्सन बिथाङा बेवहाय बाहागो लाखांनायनि उनावहाय बिथाङानो बे ओनसोलनि बा बिटिसि हालामनि सासे मुरब्बी हिसाबै बिथाङा चिफ महरै बे गादिखौ मोनबाय आरो लाबाय। दा बिथांनि जे सासन खालामनाय जे बोहैबाय थानाय जे सम बिथांखौ जोंनि जे रायजो राजाफोर बे ओनसोलनि बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि सुबुं माहारिया बिथांनि सायाव आस्था बिश्वास लाखिनानै बिथांखौ सरकाराव लाबोखांनानै दिनैहाय बे गोबाव सम बोसोरब्रैनि खावसे बारा बाबेनलांबाय। दा बिथाङा जे सम्पुर्ण सर्बांगिन जे उन्नति खालामनांगौनि जे थांखि लानानै बिथाङा सासनबारखौ लादोंमोन। बेवहाय दिनैहाय जोङो कमप्लिट बिथांनि जे सासनखौ जोङो फेलार जानायखौ जों नुनो मोनदों। जे साफ्रोमबो मोनफ्रोमबो बिथिंनिफ्रायनो जे एग्रिकालचार मावगिरि बिथांमोनाबो दिनैहाय गोजोननाय गैया। जे कन्ट्रेक्टरफोर जाय बिथांमोना प्रफेशनेल जे कन्ट्रेक्टरफोर बिथांमोनाबो दिनै बिथांनि सासन खालामनायखौ गोजोननाय गैयैखौ जों नुदों। बेजों लोगोसेनो बिभिन्न जोंनि गेजेराव थानाय खुद्र जाय बिथांमोना बेबसाय खालामो बा फालांगि खालामो बिथांमोनाबो दिनै गोजोननाय गैयैखौ जोङो खोनादों। आरो दखानदार बा सोरबा रायजोनि सरासनस्रा सुबुंफोराबो बिथांनि जे सासन खालामनाय बेवहाय गोजोननाय गैया। जे एनडिएफबिनिल' बाथ्रा नङा आरो एनडिएफबिखौथ' थोंजोङै बिथांमोनानो टारगेट खालामनानै बा थांखि खालामनानै बे सुक्तिखौ 2020नि जे 27 जानुवारियाव खालामनाय जे सुक्ति बा MOS बेखौ एनडिएफबिखौनो बिथा खालामनानै सान्ति सुक्ति नामाकरन होनानै बिथांमोना बे सुक्तिखौ खालामनाय जादोंमोन। थ' बे दिनैबो बिथांमोननि माखासे गोगोम दैदेनगिरि बिथांमोना दिनै जेलाव थानायखौ जों नुनो मोनदों। आरो बेजों लोगोसेयैनो बिथांमोननि जे सेक्रिफाइस खालामनानै बिथांमोना जे बे 37 बोसोर आन्दलन खालामबोनानै जे नैबे प्लेटफर्मखौ बा नैबे नामाकरणखौ जे सुक्ति सान्ति जे नामाकरण बेखौ मोनफैनायाव जाय बिथांमोननि बिहोमा दंमोन, जाय बिथांमोननि माखासे कन्ट्रिबिउसनजों माखासे बिथांमोननि नाजानायजों दिनै जोङो बे सान्ति सुक्तिखौ मोननो हादोंमोन। बेजों लोगोसे बिथांमोननि गेजेरनिफ्रायनो गोबां मानसिया मार्टियार्स जानानै थांबाय। बिथांमोननि रिहेबिलिटेसन बा बिथांमोननि एक्सग्रेसियाखौबो दिनैहाय फोजोबनो हायाखै बेखौ जोङो रोखायै मिन्थिगौ। आरो बेजों लोगोसेयैनो जाय बिथांमोना बे सान्ति सुक्तिनि गेजेरजों बा सारेन्डार खालामदों बिथांमोनाबो दिनै गावसिनि जे मोननांगौ जे रिहेबिलिटेसन जे 4 लाखनि बाथ्रा दंमोन
हयथ' बिथांमोना दिनै मोनजोबनो हायाखै खिन्थु दुखु गोनां बाथ्राया बे मोनसे गोनां जाय मानसिफ्रा एनडिएफबिआव बिहोमा दंमोन बिथांमोना खामानि मावबोदोंमोन बिथांमोना दिनैनि दिनाव बन्चित जानानै जोङो गोबां माखासे गेजेरनिफ्राय जाय बिथांमोना हाबसनदों बा हाबदों बाहाय गुबुन प्लेटफर्मनिफ्राय फैनायखौ जों नुनो मोन्दों जेरै एबसुनि माखासे दैदेनगिरि बिथांमोन माखासे जोंनि इयुथ्सफोर बिथांमोनखौसो स्वीकृति होनाय बायदि बिथांमोनासो गिबि खेबनि थाखाय रिहेबिलिटेसननि मुङाव जे 4 लाख बेखौ मोननो हादों होननानै जों मिथिदों जोंहा बेहाय मोननायावबो जेबो आपत्ति गैया मोनथों बिथांमोनाबो मोननांगौ खिन्थु फार्स्ट प्रिफारेन्स हिसाबै जाय बिथांमोना अथ' जड़ित जानानै बे 29 बोसोराव एनडिएफबि महर लानानै दुखु जारला खस्थ' सैनानै जाय बिथांमोना बे संगठनजों जड़ित जानानै फैदों बे बिथांमोना हयथ' गिबि खेबनि थाखाय बा गिबि सारि हिसाबै बिथांमोनखौ मोनग्रोयोबा खुब गाहाम जागौमोन होननानै आं व्यक्तिगत हिसाबैबो सानो आरो आसा खालामदों निस्सय फैबाय थागोन समाव जोंनि बिपिएफ राजनिति दोलोनि जे सरकार बे फैयोबा निस्सय बिथांमोननि रिलिफ एन्ड रिहेबिलिटेसनखौ जोङो खालामनो हागोन होननानै मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव खालामनो हागोन होननानै जोङो आस्था बिश्वास दङ आरो जों बे खामानिखौ मावफुंनो हागोन होननानै आं व्यक्तिगत हिसाबैबाबो बुंगोन आरो आङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट इयुथ बिपिएफनि आफादगिरि हिसाबै बिसेसकै आङो सेंग्राफोरनि जे इयुथ्सफोरनि जे आन्दलन खालामनानै जे फैनाय जे सेक्रिफाइस खालामनानै फैनाय निस्सय आं बेखौ मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि खाथियाव थानानै बिथांखौ बुंगोन बिथांखौ खावलायगोन जाहाथे बिथांमोननि जे रिलिफ एन्ड रिहेबिलिटेसननि बाथ्रा बेखौ जों जाहाथे फुलफिल खालामनो हायो होननानै आङो बिथांखौ खावलायगोन निस्सय बिथाङा मानिगोन आरो बे ओनसोलनि जौगाखांनायनि थाखाय सर्बांगिन उन्नतिनि थाखाय बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफोरखौ लाफानानै निस्सय बिटिसिखौ जौगालांहोनायाव आवगायलांगोन बा जावगालांहोनो हागोन होननानै जोंहा बिश्वास दं ओंखायनो आं खावलायगोन बिभिन्न जाति जनगोष्ठीनि बादैबो जोंनि माखासे संगठननि मानसिफोर जेरै एनडिएफबिनियानो जा आरो गुबुन दलिनियानो जा जेरै केएलअ थाबाय आनला बिरसा बिथांमोननि जे संगठन बिथांमोनखौबो जों निस्सय फैबाय थागोन समाव बिथांमोननिबो थांनानै थानायनि जे सुबिदा बेखौ जों खालामनो हागोन होननानै जोंहा बिश्वास दं